जादोंमोन जाहैदों जानसिदों बिदि जादों बिदि फानफैबाय आरोखि माखौ जाया खांखुमाखौ खावनानै लागा जेनेबा एवनानैबाबो लाइफ्रुबोबाय आरो जोंबो बुजिनायनि थाखायनो मिथिदोंमोन ओमफ्राय नै मोनथिदेरबाय जोंबो फैनानै ओमफ्राय नै जोंना माखासे बुस्थु दङ नैबे मावजि दैखौ मानसिफ्रा मोनथिना सोरबा मोनसे बालायाव बोनोना बे आरोखि बेखौ माने बर'आव मोनसे गोरबो सावनाय बेराम दंना बेराम जायो बे जाबाय थानाया बेखौहाय बे जायोबा बेखौ इन्दि फिथोबा बाहाय सोनानै गाननांगौ आरोखि ना माला जेरै जन्दिसाव गानो बेबायदि गाननांगौ आरोखि ना बेखौ ओमफ्राय नै मोज्लाय ओमफ्राय खैजिमा बे खैजिमाखौहाय माने मिरगि बेरामाव इउज खालामो आरोना जुदि मिरगि जायोबा बेखौहाय बेहाय सोनानै माला गाननांगौ मिरगियाबो जुदि हिन्जावखौ जायोबा 6था सोनांगौ खैजिमा नङाबा मोज्लाय ओमफ्राय हौवाबा 7था माबा सातथासो जानांगौमोन ब्रा हौवाफोरना इन्टारेस्टिं गांगु आरो गान्दलाखौ मानसिफ्रा सोरबा गिदिर देरनानै बिसिनाव खासुयोना बिदि जाहोनांगौ आरो जाबाय गान्दलाखौ सावनानै जाहोनांगौ ओमफ्राय जुदि गांगुखौ जाहोयोबा बिनि बिदैखौ थावजों एवनानै जाहोनांगौ आरोखि नैबेथ' माबासोना खांख्राइ बिसो होनो जों बेखौ देवखाखर बेखौहाय माबायाव हायो जयेन्ट फेमिलि हारा जरा सानायावहाय खालामनानै जायो आरोखि जायो बेखौ जाया सरि आं जायो फुननांगौ माने थावखौ एप्लाइ खालामनांगौ बेखौ माजों सिब्रु मा जिनिस बे खुसेंग्रा नामा सस्रमा ओमफ्राय माने बेथ' जोंनि गामि अजाफोरसो खोन्थानाय ना ओमफ्राय माने बेखौहाय माने जोंबो साइन्टिफिकलि बै दैलाबो माबा गाबाय मिथिदों आरो डिमा हासाव ओमफ्राय नागालेण्ड अरुणाचल बिसोरावबो बेखौ इउज खालामो आरोना बिसोरनाबो जादों जोंनि बर'फ्राबो खालामो ओमफ्राय जोंनाथ' लिरनानै दोननाय गैया ना थारमाने बिसोरखौ लिरनानै दोनो इयुन जेनेरेसना मिथियो आरो बे रिसार्च खालामग्राफोरा रिसार्च खालामो जाहाथे बेनिफ्राय साइन्टिफिकलि प्रुभ खालामथारो जुदि जाथारो बेनि थाखाय लाबोदों आरोखि बिसोर माबा सोंबावनो सोंला जाबाय नोंखां बेखौ मा बाहाय होनदोंमोन गुजुनाय ओमफ्य हापानिया माखौ होनो हापानि बे हां थोनो जाग्राया मिरगि जाबाय 6था हौवानावबो 5था फिथोबाव सोनानै माला गाननांगौ आरोखि ओमफ्राय नै बेरे जुथाखौ जुदि मोसौआ टाइफयड जायोबा बेखौहाय जोंबो जाखायो बेरे जुथानि बासाखौ सावनानै जाहोनांगौ आरोखि बाहानि सिङाव थानाय बुस्थुखौ जाहोदो आरोखि ओमफ्राय नै सोरबा बेखौहाय फिसा बाग्राबो होनो गांजेमा बादि दैयाव थायोना दैयाव थायो बेखौहाय माने बेखौबो हापानि एवनो बाहायो आरो माने बेखौहाय थावआव फ्राय खालामनानै जानांगौ आरोखि ओमफ्राय मेरला दङ ओमफ्राय जोङो माने फिल्टारखौल' मोजाङै स्टाडि खालामनाय जादों आरोखि ना ओमफ्राय बैखौ बेयो गोरबो बानायमोन नामा गोरबो सावनाय सावनायाव बाहायो आरो गानो ना जायो बेखौहाय फिथोबाव सोनानै गानो जाबाय बेखौ मिथिथ'आखै माने जों एथ' मोजाङै स्टाडि खालामो माने रिसार्च खालामगासिनो दा माने जोबाखै आरो दा बिसिमल' सोलिदों बेनि थाखाय जोंनाव कलेजाव खोन्थाबा जायो जोंनो आयु एथ'ग्राब गोरों दं जेबो मिथिया ओमफ्राय जोंहा मोजां रिसार्च खालामनानै जाहाथे लिरनानै दोनो इयुन जेनेरेसनाव बाहायनो हायो बेनि थाखाय जादों आरोखि बुजिबाय ओमफ्राय साम'निया बेखौ एक्सप्लेन खालामो साम' बिराद प्रटिन थायो आरोखि ना बे साम'नि सिङाव थानाय बडिया मेगनाबो मोजां जायो डिपार्टमेन्ट अफ जुल'जि आदारजों